सबाय हुख्रेम नागिरदों आरो नै सबाय हुख्रेमसै आंहा लोगोफोर सबाय हुख्रेमसै साम'जों जानो सबाय रेडि खालामदों लोगोफोर नै साम'जों सबायजों अनलाजों दाउजों दाउस्रिया मानसि दावराव सबाय हुख्रेमदों लोगोफोर दाउजों जानो साम'जों जानो आंहा माथो जाथाया मोजां जाथाया बोरायनायखाय थिग गैला बेखौ अन्थाइजों देलाहां सबाय फुख्रेमदों लोगोफोर एसे साफा जाबाय दा फुगोन लोगोफोर सोर सोरहा सबायखौ न'आव हुख्रेमो कमेन्टआव खिथाहरलाय मिलाव होनाया थावथाराना जोंना न'आव हुख्रेमनायखौसो जायो सबायखौ मिलाव होनायखौ अनला बायदि संजायो कमेन्ट खालामहर लोगोफोर
ล่างलोगोफोर सोर अनलाइन दं कमेन्ट हरदो कमेन्ट खालामहरदो लोगोफोर दंबावो सोर अनलाइन दं कमेन्ट खालाम लोगोफोर खोमसि सिस हेलो लोगोफोर
बाय बाय लोगोफोर एल बि खौ दोनथ'नोसै